हेलौ लोगोफोर दिनै आं नै माबा देखायनो नागिरदों भिन्दि मैगं खागोन आरो संगोनबो आंनि मैगं थाइगंफोरखौ आङो देखायनो नागिरदों लोगोफोर नायलांबाय था आंनि भिडिअखौ भिन्दिजों दाउदैजों एवगोन दिनै नै जोंहा भिन्दि खागासिनो दं नै गोजौ गोजौ जाथारबाय बे भिन्दि दखरसेयावनो बिराद जादों भिन्दिया आरो नैबे थाइबेंआ दासो बारफुगासिनो दं जि बारबाय दा थाइफा थाइनैल' थाइदों थाइबेंबो दं खांख्रिखला दं नैबे खांख्रिखला नैबे खुमब्राबो दं आरो बैथिंबो दङ बेलाय नै बावबो बिराद बे थायाखै दाबो थाइगोन थाइनो नागिरबाय जि आराम जाबोखाबाय आरो बैयो जोगोनार बिफांना बैसांना जोगोनार आरो नै बिबाराबो नोगोद बारफुगासिनो दङ नैबेबो बिराद मोजांखा दा जि बारगोन बियो नैबेबो बिबारा मोजांथार मोदोमाव नांबानो जोयो बारथ'वाखै जा बारगोन बियो दा 10टा 11टानिफ्राय गलाबाबो जि मोजांमोन गैला गिदिर गिदिर जायोमोन बिबारफ्रा नैबे मानि प्लान्ट नैबे मानिमुनि नैबेबो जा मोजां जाखाबाय बेबो मानि प्लान्ट नै बैबो मानि प्लान्ट नै बिसोरबो नामखौ मिथिया बिसोरो लिलि लाला जाग्रा नायनो समायो न'आव दोनबा नै ओरैबो बिसोरबो गासिबो साजायग्रा जोब आरो नैबे जा बारखायो मोजां नुखागोन बेखौ थुमा बारखाबाय नै ओरैबो दङ नैबेबो साइज नुथारो आरो हनै बेबो थाइजौआ बोसोराव खेबथाम थायग्रा बियो हनै जि बारबाय फिसासो बारफुगासिनो दंथारो नै आरो हनै सबाय बिमाया बावबो दं सबाय बिमा बियो नैबे लेबु गल थायगासिनो दं फिसायानो नै थायगासिनो दं नैबे सबाय बिमा बेबो थायहांबाय नै बिदिनो जि थायहांबाय थायगासिनो नै लिलि लाला जाबाय नै जा मोजां थायखाबाय नै थायगासिनो नैबे खुमब्रा फांसे थैबाय जि आराम थायबायमोन ओमफ्राय थाइसे थायहांबाय नै जोंना दखरसेल' मैगं जाग्राया जि बेखौनो एफा गायनानै जाजोबो जोङो नैबे जिंखा दं बाहाय फान्थावबो दं नै जिंखायाबो थायहांबाय दाख्लै खाखांबाय थाइनै थाइथाम बे जिंखाजोब नैबेबो बिबारा बिराद बारखायो नै जा मोजां
बिबारा बिराद मोजां नुयो बेबो स्टारनै आरो नैबेबो साजायग्रा न'आव दोनग्रा बेबो मोजां नैबेबो जिबौ बायदि मोजांथार लोगोफोर आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामनानै हो साबस्क्राइब खालामना हो दानिया आङो नै भिन्दिजों दाउदैजों एवनोसै ना बोराया भिन्दि हागासिनो नै भिन्दिया हाखांसै फुङाव हास्लाबा सामफ्रामबो मैगं हाना होनांगौ बोराया आंना नै हाखांसै दाउदैजों एवनोसै दानिया नै भिन्दिखौ गथा गथा हाबाय गथा बेखौ 6था लाबाय बेखौ दानो बेखौ एवसै मोननैजों नायलांबाय था लोगोफोर साराया दुंबाय नैबे भिन्दिखौ एसे एवनानै लाग्रोसै बेनि फिस्लाखौ खारहोनोसै बिज्ला दं बेहा बिज्लाखौ खारहोनांगौ थाव सेरालासिनो बे बिज्लाखौ ओरै खारहोजोबनांगौ संख्रि होनोसै एसे दै ओंखारबाय नै एसे दै बेखौ रानहोनांगौ मोजाङै रानहोनानै गोरान एवथारनांगौ बिज्लाखौ खारहोजोबनांगौ दैया रानबाय नै दैया एसे खोबहाबनोसै रुइनायनि नायनोसै नै बिज्लाया सेस सारायाव सिथाबजोब्बाय बेखौ एरख'नो नाङा बेबायदिनो गोरान एवबाय थानांगौ एसे रुइखानायनि खोबहाब खालामनांगौ एसे जाबाय नै बेखौ खांनानै दोनथ'नोसै नै बेनि बिज्लाया सेस खारजोब्बाय रानथाबजोब्बाय बे सारायाव सिथाबजोब्बाय बिज्ला गैयै बेखौ लिमोनला मोनजाला दा नै बेथ' मानजिबानो खारो बियो दानिया खांसै खांनानै दोनथ'नोसै बेखौ जानोसै दानिया दाउदै एवनोसै साराया दुंबाय नै थाव होनोसै थावखौ एसे बुरजा होनांगोन दाउदै एवनाय भिन्दि एवनायनि एसे मोजाङै दुंहोनांगौ साराया दुंबाय नै दानिया नै सामब्राम होनोसै बानलु सामब्राम हाखाबाय जा बानलुखौ गोसा जायो होसनसै दानिया बानलुफोरखौ बेसेबां जायो मायो बे गाव गावबागावनि सायावसो होनाया दाना नै बेखौ दाउदैखौ गलायनानै लानोसै संख्रि होखानोसै बाहाय नांनायनि भिन्दियावबो नांनायनि होखादों जाबाय नै
दाना थावआवनो होखाजोबनोसै सामब्राम गुफुर बायदिसिनाखौ। नैबे सामब्राम गुफुर एसे फिसा खालामफिनसै। नैबे दुन्दिया गुन्दै, नैबे जिरा, हालदैबो होनोसै। आखाइ थाइसे नालाय उसुबिदा जायो। नै दाना दाउदैखौ होनोसै नैबेखौ। जाबाय नै बेखौ दाउदैखौ मोजाङै एरग्लिबाय। दाना नै बेखौ होनोसै भिन्दिखौ। बेथ' रुइखाबायबो मोनखाबायबो एसे। बांद्राय मोनब्रे होनानै जाबा माबाया एसे मैगं गोथांखौ एसे माबासो जानांगौ, खासा खौरा। मोजां एरनांगौ बेखौबो एसे फोमोनबावनांगौ भिन्दिखौ। नायनोसै जा मोजां ओंखारबाय। बेखौ एरबाय थानांगौ, जोंहा देखायबाय थानो हाया। एसे दसे खोबहाब एरनांगौ, भिन्दियाबो एसे मिलायफिननायनि। दानिया नैबे मस्लाखौ होनोसै। लोगोफोर नायलांबाय थादो, नोंसोरबो बिदिनो संनानै जादो। जानाय नायदो माबायदि गोथाव मोनो। भाजायाथ' मोनबायानो, भिन्दिजों दाउदैजों भाजाया। आङो भिडिअखौ एसेखिनियावनो दोनथ'बाय लोगोफोर।